स्निथि अल बड'लेण्ड फरेस्ट गामिगोराफोरनि गेवलां मेल बे गेवलां मेलाव फैनानै आं जोबोद मोजां मोनदों खारन बेनो गिबि खेब आं मिथियामोन थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जे 172 जन जे गावबुरा गामिगोरा दंमोन बे गामिगोराफोरा रिमिनेसनल' मोनोमोन एफा एखमबा मोनो एखमबा मोना जोबोद दुखु गोनां बाथ्रा दा बेनिखायनो आं सानदों जों बिटिसिनिफ्राय गोख्रोङैनो थाबैनो जों बेखौ रेगुलाराइज खालामगोन मोनसे फिक्स जे एट'निफ्राय एट'सिम मोनसे धर्मा होनाय जागोन जों बेखौ डिसिसन लागोन खारन सासे गामिगोरा जेबो इनकाम थाया आरो बिथाङा गामिखौ दैदेननांगौ जायो बे गामि दैदेनगिरिया जुदि जेबो मोनाबा बिथाङा बोरै सोलिनो दा बेनिखायनो आं बुंदों 172 जनल' नङा आरो जुदि बबेबा गामियाव बाद थालांबावदोंबा गामिगोराखौ थिसननांगोन आं एसोसिएसनखौ खावलायदों आरो बिनि सायाव आंबो नैबे एसेम्ब्लिनि उनाव नांगौबा पार्मानेन्ट बिसोरनो मोनसे जब होनो हानायनि काउन्सिलाव आं उत्थापन खालामगोन आरो बेखौ जों चिफजों रायज्लायनानै पार्मानेन्ट मोनसे सल्युसन सल्भ खालामनो थाखाय जों खामानि मावगोन फरेस्ट भिलेज गोलैनाय ओनसोलफोराव माखासे गोबां प्रब्लेमफोर दासिमबो दङ जेनेबा हानि पाट्टा एबा लोंग्रा दैनि आंखाल साहा साइडजों बेफोरनि सायाव हा पाट्टा होनाया जों जागायजेनबाय 24 तारिख जानुवारिनिफ्राय जों जागायदों दासिमाव जों 17,000सो हा गैजारोङै मानसिनो हा होदों बै बिथांमोनहा थांनाय गोलाव सम सरकारि आसुनि फैनायनिफ्राय बन्सित जादोंमोन जेबो मोनाखै नाथायबा 24 तारिख जानुवारिनिफ्राय बिसोरो हेपि फेमिलि जाबाय बिथांमोना सरकारि भाबै आसुनि फैनायखौ बिथांमोना एबार मोनसिगोन आरो बिथांमोना मोनसे राइट थासिगोन जे आंबो जे बे देशनि नागरिक आंबो जे राइट दं आंहा बै दिननिफ्राय बिथांमोना बे उदां सानखौ मोनबाय आरो गोबां जेंना दङ बे हा पाट्टा होनायखौ जों नायबिजिरगासिनो दं आरो बोरै होनो हायो जों थाबैनो होगोन बाहाय खुनु सिन्था जानाङा जोंनि फरेस्टआव थानाय रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जों बे एसेम्ब्लिनि उनाव दा जिहेतु MCC नांबाय एसेम्ब्लिनि उनाव जेबाबो हा पाट्टा होनांगौ गासैनिबो जों हा पाट्टा होगोन बाखि दै लोंग्रा दैनि सायाव जोबोद हयथ'बा दङ आइडेन्टिफाइ जोंनाव दंजोबो बेखौ जोङो फ्राय दा 1 माससोल' जादों एसे मावहां जानायाव दै एसेम्ब्लि इलेक्सननि माने डिक्लेयार होबाय दा बिनि उनाव एसेम्ब्लि इलेक्सननि उनाव जों बेखौ अबाव मा प्रयजन जायो दै लोंनायनि उसुबिदा स्कुलफोरनि सोलोंथाइनि बाथ्रा गोबां बिथिंनि बाथ्राखौ जों सावरायनानै थाबैनो जों खामानिखौ मावगोन दिनैनि हाबाफारि सोमोन्दै माने जोंहा मोनसे अरायथा मोनसे आफाद दंखायो बेखौ बार्षिक अधिवेशन बादियै नैबे 7 टिमखौ जों लानाय जादों आरो बेवहायनो जोङो गावबुराफोरनि गासिबो बिथिङै मोजां गाज्रिखौ जों रायज्लायनाय जायो नोंथांमोना सरकारनिफ्राय सासे EMखौ लिंहरदों मा आपिल खालामदों आपिल खालामदों माने जों दिनै माने मेम'रेन्डाम साबमिट होदों जाहाथे जोंनि माने सेलारिया रेगुलाराइजेसन जायो प्लास माने इंक्रिमेन्ट जायो आगोलाव जेबादि जों मोन्दोंमोन मोनसे अनारियाम मिन्स माने मासावहाय 1200 करे बिनि उनाव दा 1500 2 बोसोर जाबाय आरो दासिमबो जों माने बे बुस्थुआबो अफिसियेलि माने पेन्डिं जानानै दङ बेनि अनगायै गुबुन जेबोथ' हरदों जों माखासे गिबियावबो मोनफ्रोमबो डिभिजन वाइसै जों मोनसे पार्टिसिपेट खालामनाय जायोमोन फरेस्ट प्रटेक्शन प्लास इनभाइरनमेन्टनि खेत्रआवहाय जों बेखौ मदद होफादों नाथाय जों माने गासैबो गावबुराफ्राथ' जोंहा देहाफ्रा एसेबां सोलो बोलो स्ट्रेंथ नंला ओंखायनो जों प्रटेक्शनावबो खालि ओरैनो पार्टिसिपेटल' प्रग्राम लानाय जायो डिरेक्सन होनाय जायो जों प्रटेक्शन मेन जों खामानिखौ आखाइजों थांनानै जों बिदिखौ होबथानाय जोंहा दासिमबो प्रसेसआ फैयाखै